BPF आरो UPPL ज' जानायनि बाथ्रामोन सावरायबोदों दासिम नाथाय रोदाजों रोदा जइन गैया बेबायदिखौ जों नुबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा जायफोर बाथ्राखौ बुंदों बेनिफ्रायथ' बे बाथ्राया रोखा बे मोननै हानजाया खौसे जानायनि जेबो चान्स गैया बिदिखौनो आं बुंगोन। डेट मिन्स इसे खौसे जाहां जादोंमोन, केमिस्ट्रिया सोलिदोंमोन नाथाय फिन ब्रेकआप जानायनि लामायाव थांफिनबाय। बबेखानि 100% ब्रेकआप होननानै जों बुंथ'नो हाया। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों सावरायनाया सोलिबाय थादों माबोरै BPF आरो UPPL लोगो नांनानै BJP-खौ BTR निफ्राय एबा BTC निफ्राय आउट खालामनो हागोन, माने BTC निफ्राय आउट खालामनो हागोन BJP-खौ, बेखौसो सावरायबाय थादों। डेट मिन्स आसलि माने भान्दारखौनो बुफ्रुना होबाय आरो जे मा सावरायबाय थादों बेखौनो बुफ्रुनानै होबाय। बबेखानि रियेलिटिया मा बेखौथ' मिथिया, नाथाय बिथाङा बुंदों मा बे मोननै पार्टिया लोगो नांनानै BJP-खौ BTR निफ्राय माबोरै हाताव खालामनो हायो, आउट खालामनो हायो बेखौसो सावरायदों। बेवहाय सोर सिफ जागोन बेनि जेबो सावरायनाय जायाखै। नाथाय हाग्रामा महिलारिया मोनसे किन्तुनि बाथ्रा बुंदों। बे किन्तुआ जाबाय मा UPPL नि मानसिफोरा अपप्रचार प्रपेगेन्डा पलिटिक्स खालामदों, बेखौ बदनाम खालामबाय थादों। बाथ्राया ओरैबायदि हाग्रामा महिलारिया दिसपुराव थांनानै केबिनेट मन्त्रि जानानै थागोन, बेनिखायनो गासैबो UPPL पार्टियाव फैनांगौ बायदिसिना बेबायदि रोखोमनि मोनसे अपप्रचार सोलिदों बेबायदि बुंनो नाजादों। बिथाङा मा बुंनो नाजादों बेखौ बिथाङा क्लियार बुङाखैबाबो जों बेबायदि आइडिया खालामना लानो हायो जे बे मोननै पार्टिया अरजाबनायनि जेबो चान्स गैया। हाग्रामा महिलारिया जानो हागौ थार बाथ्राखौनो बुंदों, जियानो जाया मानो जों थारखौनो हमनांगोन। नाथाय बे मोननै टिमनि गेजेराव गोरोबनाय गैया। नाथाय बै जि अपप्रचारनि बाथ्रा बुंदों बे अपप्रचारा सोर खालामदो बेखौ बिथाङा बुङाखै। बबेनिफ्राय बिथाङा बे सर्सखौ मोनदो बेखौ बिथाङा बुङाखै, नाथाय अपप्रचारनि बाथ्रा बुंदों आरो। डेट मिन्स जों ओरैबायदि सानना लागोन पलिटिक्सआव अपप्रचारा जेबो अर्थ गैया लोगोफोर, बेखौनो सानना लागोन UPPL आरो BPF नि गेजेराव जेबो गोरोबलायाखै, बिसोरो अरजाबलायनायनि जेबो चान्स गैया। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंदों 2025 मायथाइयाव जे इलेक्सन जागोन ना बे इलेक्सनाव BPF-आ हारसिं गेलेगोन। रिपिट खालामदों 2025 मायथाइयाव BPF-आ हारसिङै इलेक्सन गेलेगोन आरो एबसल्युट मेजरिटि मोननानै BTR नि सरकारखौ बानायगोन। नोंथांमोना गोसोआव लाखि हाग्रामा महिलारिया माब्लाबा BTR होनना बुङा, BTC होनना बुङो। BTC-आव सरकार बानायगोन एबसल्युट मेजरिटि मोननानै BPF-आ। बेनिफ्राय नोंथांमोना मा बुजिनो हाखो? डेट मिन्स बे मोननै पार्टिया गोरोबाखै, खौसे जानायनि चान्स गैया, एलायन्स जानायनि चान्स गैया। बबेखानि सावरायबाय थानायखौ बिथाङा बुंदों सावरायबाय थाथों माबोरै मोननै हानजायाबो बोरै लोगो नांनानै खौसे जानानै इलेक्सन गेलेनो हायो आरो BTC निफ्राय BJP-खौ आउट खालामनो हायो बे सोलिबाय थाथों बेबायदि बिथाङा बुंदों। बिथाङा नाथाय जाय इलेक्सन गेलेनायनि बाथ्रा बुंदों 2025 मायथाइयाव बेवहाय BPF-आ हारसिं गेलेगोन बेबायदि बुंदों। आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों, बे बाथ्राया थारैनो सिरियास। बिथाङा बुंदों प्रमद बर' बिथांखौ बुंदों बा UPPL-खौ बुंदों सरकार नागारनानै, डेट मिन्स BJP-जों एलायन्स जानानै सरकारा दा दं, बै सरकारखौ नागारनानै जुदि हाग्रामा महिलारिजों फैयो बा BPF-जों फैयो अब्लासो फोथायगोन प्रमद बर'खौ एबा UPPL-खौ बिथाङा बेबायदि बुंनो नाजादों। नाथाय बेबायदि जोबहांनाय समाव सरकारखौ प्रमद बर' बिथाङा नागारनानै फैनाया पसिबोल नङा आं बेबायदि बुंगोन। खारन बेबायदि नागारना फैनायनि ओंथिया जाबाय माने जाय समाव सरकारा बायनाङा बे समाव बायगोन, नङा होमबा? बेबायदि जागोन आरो जे ससेबाव खामानि मावनो गोनां थागोन बेयो नस्थ' जानो हागौ। बेनिखायनो UPPL-आ थारैनो नागारनानै फैनाय नङा। जोबनायनि उनाव टार्मसा जोबनायनि उनाव जानो हागौ बेबायदिया पसिबोल। बे सावरायनायाथ' जेब्ला बे टार्मसा जोबगोन बिनि उनाव माबायदि इलेक्सनखौ गेलेनाय थांगोन बेनि थाखायसो सावरायदों नङा होमबा? नाथाय बिथाङा बुंदों सरकारखौ नागारनानै, डेट मिन्स एलायन्स BJP-नि एलायन्सखौ नागारनानै फैनांगौ अब्लासो फोथायगोन, अब्लासो हाग्रामा महिलारिया प्रमद बर'जों ज' जागोन। बे जाबाय हाग्रामा महिलारि बिथांनि इंगित। स' बिदिब्ला नोंथाङा बुजिबाय खौसे जाहां जादोंमोन, केमिस्ट्रि सोलिदोंमोन, प्रेम सोलिदोंमोन, नाथाय हरखाब ब्रेकआपसो जाफिनबाय, नांलाय खमलायसो जाफिनबाय। अपप्रचार नामनि मोनसे पलिटिक्सआ बेवहाय क्रिएट जाबाय। बेथ' सोलिखागोन, बयबो अपप्रचार खालामनो नागिरखागोन, बेनिखायनो बेबायदिया सोलिखागोन नङा होमबा? स' बै अपप्रचारखौ नेवसिनानै मोननैबो हानजाया लोगो नाङोमोनबा मोजांसिन जागौमोन जोंनि हारिनि थाखाय, BTR नि थाखाय, BTC नि थाखाय। नाथाय बै साधारन प्रपेगेन्डा पलिटिक्सआनो जुदि बे मोननै पार्टिखौ जुदि गावस्रायोबा बेथ' नङा होमबा? আলোচনা হয়েছে BTC-র পড়া
DPF আৰু UPPL লগ লাগি বিজেপিক কেনেকৈ আউট কৰিব পাৰে সেইটো বিষয় লৈহে আলোচনা কৰিছে। তাৰমানে BPF UPPL আগন্তুক BTC নিৰ্বাচনত একেলগে কেনেকৈ মিলি পেলাই খেলিলে বিজেপিক আউট কৰিব পাৰে সেই বিষয়ে আলোচনা হৈ আছে। কিন্তু কথা সেইটোৱে যে আলোচনা হৈছে হৈ থাকক, আমাৰ ক'ব লগা একো নাই। কিন্তু মোক যে প্ৰচাৰ কৰিছে, অপপ্ৰচাৰ কৰিছে যে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে দিছপুৰতহে কেবিনেট মন্ত্ৰী হৈ পেলাই থাকিব, আকৌ প্ৰমোদ বড়োহে চিফ হ'ব। সেইকাৰণে আপোনালোকে BPF কৰি লাভ নাই, এইফালে আমাৰ দলত আহক। এইবিলাক কথা কিয় প্ৰচাৰ কৰিছে? এইটোতো ঠিক হোৱা নাই। আপোনাক চিফ পদত দিয়ে? নাই, এইবিলাক মোক চিফ লাগে নালাগে এইবিলাক আলোচনা নাই। আমাৰ কথাটো হ'ল UPPL BPF তেনেকেই মিলি পেলাই কাম কৰিব লাগে। ইয়াৰ বিষয় লৈ আলোচনা হৈছে আৰু বিজেপিক ইয়াৰ পৰা আউট কৰিব লাগে। UPPLৰ এজেণ্ডাটো সেইটোৱে, এইটোকে এজেণ্ডা কৰি পেলাই আমাৰ লগত আলোচনা কৰিছে ইহঁতে। তো আমিও এগ্ৰিছন যিহেতু ইহঁতে আলোচনা কৰিব বিচাৰিছে, ময়ো যাব দিছোঁ। মই যোৱা নাই, আমাৰ দলৰ নেতাসকলক মই পাঠাই দিছোঁ। বাছ কথা 2025-ত আমি যিটো দেখিবলৈ পাইছে BPF-এ আৰামত চৰকাৰ বনাব। BPF-টো অকলে খেলিব, BPF অকলে খেলিব, কাৰো লগত এলায়েন্স নাই। আজি UPPL-এ আলোচনা কৰি আছে, এইফালে কিবা একটা আলোচনা কৰিছে, এইফালে কিবা একটা প্ৰচাৰ কৰিছে। এইটো কেনেকৈ বিশ্বাস কৰিম আমি? অন্তত BPF-এ ছিংগেলি খেলিব আৰু ছিংগেলি মেজৰিটি পাব BPF-এ। সেইখন মানে আমি এবছলুট মেজৰিটি পামেই। অন্তত এবছলুট মেজৰিটি পাম। আমি 25টা তলত BPF দলে নাপায়। হৈ আছে আলোচনা ভালে চলি আছে, কিন্তু মাজত কিয় এইবিলাক প্ৰচাৰ কৰিছে এইটোৱে আচৰিত কথা। সেইকাৰণে কৈছোঁ মই আজি অপেনলি কৈছোঁ মই যে UPPL-এ চৰকাৰ এৰি পেলাই আহক, তেতিয়াহে মই বিশ্বাস কৰিম, তেতিয়াহে আমাৰ আলোচনাবিলাক কণ্টিনিউ হ'ব।